थांनोसै आलासियानो स्कुलनिफ्राय जा अखा फैबाय नै रिस्का मेदामा रिस्काजों थांगोन मालाय फैबाय था मेदामा फैबाय था लोगोफोर बार्थडे जानो थांनाय दा गिफ्ट बायनो थांसै जोङो 5 बोसोर एसे मोनो पम्पिया फैदो माथो हाय लोगोफोर गुड मर्निं आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव बयखौबो बरायना थाबाय नै दिनैहाय जोङो माने राजकुमारनि बार्थडे जानो फैदों आरोना जोङो बार्थडेआव मा जागोन आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय दायो जों सफैबाय आरोना बिसिनावहाय राजकुमारनो जोङो मा लाबोदों गस्ला बेनिफ्राय टिफिन बक्स ओमफ्राय बिनि गेलेग्रा मुवा लाबोदों आरोना आरो लोगोसे लोगोफोर आंनि भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै हो फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांफादिनि जों मा जायो बार्थडेनि गस्ला लोगोफोर जों माने सफैबाय आरोना सफैनाय जिरायदों नैबे मेदाम फैगौमोन आरोना जोंनियावहाय बेखौ लोंबाय रायलायबाय सारमोन जिरायनानै दङ राजकुमारि मोनानि मुङा जा समायना नांबाय आरोना जों थांनानै माने साफा न'आबो मोजां जायगाया बिथिं दुब्लि दं नालाय लांदां गुवार जा मोजां आरोना इन्टारेस्टिं बाथ्रा रायलायदों आरोना सारमोना जहैनो अखाबो फैदोंमोन नालाय एसे दै फिस्लामोन आरोना सिथ्लाफोरा होमबाबो मोजां आरोना एसे साफाखा बिराद मोजां नांबाय जोङो थांनानै बेहाय फैनानै राजकुमारनि ना माबायदि मोजां नंगौना नङा लानानै नै लोगोफोर जों माने ओंखाम जाबाय आरोना ओंखामा लकेल दाउ जों जारि बिलाइमोन बेनिफ्राय अमा बेदर बर'नि खाजा बर'नि मुंदांखा आदार अमा बेदर आरो मा दङ नाबो दङ आरोना मा जायो बिराद गोथाव जाथारदोंमोन ना लोगोफोर अमा बेदर होनबाथाय सोरनाबा खुदै गयो जानांगौ अमा बेदर होनाय लोगो माने खुदै गखायो आरोना ओरैबायदि गोथाव बेदरा जाय खनसे जायो माने गारनो हाया आरोना बेखौ जानो लुगैखायो आरोना जाबायना जाबाय दा